हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय बेनिफ्राय दिनै आङो फुंनिफ्रायनो ब्लग बानायदों आरोना आङो मा मावो नोंथांमोननो देखायलांगोन फुंनिफ्राय सिखारनायनिफ्राय दाथ' टाइमा 7टा जाबाय आरोना ओमफ्राय 7टा जाबाय ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ आरो आं संनाय खावनाय भिडिअबो लाबोगोन जोंहा मा ओंख्रि संगोन बेफोरखौबो आङो देखायलांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दायो जोंना आसमिता बिफाया दखानाव थांदों आरोना ओमफ्राय दखानाव मा लायनो थांदों दा खिथागोन आङो आसमिता बिफाया लानानै फैबा खोन्थागोन आरोना आङो मा लायनो थांदों आसमिताया नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय कारेन्ट गैया लोगोफोर कारेन्ट गैया आं दायो दिंखौ सेरसै Chúng ta đi bisnya bagi sebanyak sebentar. Terus nanti aku beli bawah. Mana sih ini gitu ya? Enggak. Coba aku lihat sama sini. Aku lihat. Itu sama sendiri. Ayo buka saya kan yang pulang. Dayo boray dokanनिफ्राय फैबाय आरोना ओमफ्राय मा लाबोदों हाब चिदा मा लाबोखो आसमिता बिफाया नायनोसै ना लोगोफोर
मा लाबोदोंथाय बाबाया मा लाबोदों मुलिसो दानो मुलि लाबोदों मुलिखौ लायनोसो थांफिनगोन बाबाया क्या है ये Böyle sandalye Şunu hadi şunu. Kalın yani diye. Oğlum. Kız mavcı. Neyse mavcı sürdü. Hey darang. Na. Open the koray. Kıtaşı. Bakın hangi ben şu. Şimdi bunlarla bu ne ya? बारसिनदों लोगोसे गोग्लैना मासेयाथ' गोग्लैबावबाय जोंना बे ना आनबक्सिं भिडिअ नायो लकेल बोरैबा फिसा नुयो ना माबायाव मबाइलावहाय फिसा नुयो बावदोंरा खोमसिनिबो ओरैजाय सान्द्रियावनो दोनदों नाया 1 किल' ना 1.5 kg dong आरो 1.5 kg बे नाया सासो नुदों नायनानै मबाइलाव बाल्थिङाव दोनदो बाल्थिङाव सान्दुंआ मोदानोसो ओइ थैया पावार Ang dayo mata ganay ganay ko. Umaga. May dibaksyon ako na. Ang fry umana. Kaya ano sino di. Uyan. So si sir. Zona umay mabis ko muna na lang sa bay. Ani kaya yung umay ako karmo. So sino ganyan. Uyan. Umata ganay ma. Umata ganay sino dibaksyon ako. Kasi mo na bis. Umata ganay. Kaya talaga na. Pero ang yung pakikini. Hindi yan na. Hindi. Karena dia ni masa ketemu kan. Karena tidak ada. Itu lagi nak mana ini? Sini lagi. Siap. Kalau aku cuma apa? Ang dayo umak ko kay gan sare na oमफ्राय umak kayse ओमफ्राय umak ko नोंथांमोना नायदो एबार खैथा दङ ang dayo umak खारसै ओमफ्राय आदारखौ लाथ'वाखै आरो ना आङो आदारखौ खाथियाव दोनफैखाबा अमाया हगारनानै हरबाथाय मानला मानला बाख्रेमाबा उरख्लायनानै जाफैयोखाय ओंखायनो आङो आदारखौ खाथियाव लाबोथ'वाखै गोजानाव दैखरावनो गारबोथ'दों आरो ओमफ्राय बिसोरखौ खाग्रोजोबनानैसो आदारखौ होफिनसै नैबे जाहैबाय जोंहानि खलसिला बेखौ खलसिला बानायनो नागिरदों अस्मिता बिफाया मै होगासिनो आरो नैबेखौ फुङाव होगासिनो दाथ' होआखै फुङाव खलसिला बेयो माइआथ' मोनबोगासिनो नालाय ओमफ्राय माइ हानायनि समबो जालायबाय नै माइआ मोनजोब्बाय माइ हानायनि ब्लगबो आं लाबोगोन आंबोथ' हाखायो नालाय हाजिराफोरजों खामलाफोरजों हाफानांगौ जायो न'नि मानसि हाफायाबा माने हाजिराफ्राबो बांद्राय मोजां हानो नागिरा ओंखायनो हाफागोन आरो आं ब्लग लाबोनो नाजागोन हायोना हाया नायनोसै बांद्रायबो हानो मोनखानाय नङा आं माने फिसाजोजों डिस्टार्ब ना रावबो लाग्राबो गैखाया नै जोंना अमाया ओमफ्राय नै बेहा अमा खासि दासो अमाया फिसा आरोना जोंना अमाया गिदिर गैया दासो फिसाजोब नै बेहा बुन्दि आरो
ओमफ्राय नै बैहा जाहैबाय बुन्दा दोननाय बेहा ओमफ्राय बैयाव मासे सिनायहरदोंना सिनायहराखैथाय र' नैबे मासे बेहा जोंनि रायजोनि माने जमा फिसिनाय आरो 6 जन ग्रुबै ओमफ्राय न' मास मोननै लानांगौ ओमफ्राय जोंहानाव मास मोननै फाला गोलैलायबाय नालाय दाथ' मास मोनसे थांबायानो जोंनावबो ओमफ्राय मास मोनसे दंबायो बे मासे नैबे मासे बे मासे गासै माब्रै दं आरो होमबा अमा खाग्रोनोसै दायो अमा दोनसै फाख्रि दहाय हाया हास्लाब थाला बेखौ देरसिन मोननाय बेना खमसिन जायो ओमफ्राय मासे माइखौ एसे देखायनो आं लोगोफोर नैबे जोसा गोसोम ओमफ्राय नैबे जाहैबाय रनजित मोनजोब्बायानो आरोना माइया मोनजोब्बाय नै दायो फुंना निहिर ओरैजाय जोसा रनजित आं हाबबाय थाला सिङाव माबाथार गिसिजोबथार निहिर सिरिजोबनाय बारा गुसुथार औवा नालाय गरम बोथोरबाबो जिरायनो जि मोजां जायो बेयावहाय बारा थान्दा औवानि बारा थान्दा बारोना ओमफ्राय दा गोजां बोथोरावथ' जिरायनो हाया गुसु जायो बारा दायो ना गोदानसै आरोना लोगोफोर नै नाखौ गोदानसै आङो नों बारा मा ayush hai naik ke tanggal sini bawa ke dia ayo lari baik ayo pakai baik wih cái này là pakai dia kasih diri hai nak tu pakai baik mình nhắc cái này nó sudah udah kan ayo darah nih mah Seberapa kali kita lihat na sunduri ini na sunduri na maksudnya teh zangan itu na sunduri ayo hai pembalas Loh, nama mana yang ni mana ada nah sudah Siapa gani ba? Sabi na agad ng tama na. Na namin. Zuni na to. Lugis ka. Siapa. Ayo, hai. Bici kalin na ma. Hama. Hama bici ba na nikma ba. Bay lagay ba siya. Saya sedang lagi bay mo. Ay, ang mo space ka na dia. Tapi hai pang to jana. Sina na yun. Ini apa sih? Ini apa sih? Này bật bé là ra cây rừng. Rồi cây vậy. Ra cây rừng. Cây vậy. Thấp xuống lại đứng này. Để câu ra thấp xuống lại đứng này. Đừng nói gì đó. Đừng nói gì đó là bay. Nè. Nè không phi. Đập cây ngang ngoài. Mấy ba mẹ kita đang sini nak. Kiri ayo. Bar bawa na ya be. Ke kan ka. Bar bawa. Apa sih? Cái nó gì? Đâu thì mà tung túi tôi mà bây giờ kiểm tra đứng muốn gì đây quá muốn gì đây ở đây đây sao đẹp hơn muốn gì đây mới có bạn Apa lagi sampai? muốn gì đây nó cầm này rồi chúng ta làm coi nó Dia nani? Napa ora? Dang. Nani dang. Vậy nó biết gì? đây à thế rồi đó đi thế rồi Vậy nữa. thế rồi gì Mới gửi đấy kìa. như vậy đầu tiên chúng đây rồi ăn ra dạ đầu đi Đừng làm việc sự.
làm thế đâu. Bây giờ Bây giờ không sao buồn vậy. hết bây giờ mình làm cái nào mà phải Đây là như là hả bư như vậy chứ không năng à sao cái này cũng Lên đây mà lên đây. आं नाखौ लोगोफोर गोदाखांबाय आरो ना ओमफ्राय आंबोथ' गोदानो रोंगौ नायदो नोंथांमोना आं गोदाफेरामोन नाखौ थेवबो दिनै गोदानायदों आरो ना रावबो गैया नालाय गोदाग्रा ओमफ्राय गोदाफेराबाबो गोदानो रोंदों आरो आं नोंथांमोना नायदो होमबा बेसे बुरजा ओंखारखो जोंना 1.5 केजि नालाय नाया र' नै लोगोफोर नाया बेसेबां ओंखारदों आरो ना नै बुरजा ओंखारदों सिङाव जाब्ला जाब्लि जोंसो एसेल' नुदों 1.5 केजि ना ओमफ्राय बेखौ जोङो बोथिनै जागोन दा मोनायाव जानो एसे दोनगोन ओमफ्राय दा एसे जागोन मानोबा साथामल' नालाय मानसिया ओमफ्राय साथामल'नो बेसेथ' बुरजा जानो हानो ओंखायनो खावसे दोननानै खावसे संसै आरो आं दायो बुरजा ओंखारदोंना नैबेखौ दोननोसै आरो दायो नैबेखौ दोननोसै ओमफ्राय नैबेखौ संसै नै साराया आखाइ बायला मोनसै आरो बे साराया बावसो संगोन साराय बायला आखाइ बायलायाव आं अरावसो संनो नागिरदों आरो ना मानो होनोबा अराव संनायासो स्वादिस जायो गोथाव जायो स्वाद गोनां गेसाव संबाथाय थाबबो मोननाय मोना ओमफ्राय गोथाव जानो मोना आरो ना ओंखायनो अरावसो संनो नै खनसे खावसे दोनबाय आरो ओमफ्राय नै ओंख्रि संनायनि जन्थ्र मन्त्र ना मामि मामि what is your name what is your mother name what is your father name thank you रोंबाय ना good girl थाव मोनसै र' हालदै लादों लादों एसेबां थावा गुदुंसो सिनबावबाय ओमफ्राय एरसिना हरगोरसै नाखौ एसे ayo terus jawab mak udah gitu ya hah nah oंख्रिया मोननोसै ना ओंख्रिया मोननोसै जोंना लोगोफोर ओंखायनो गैला बोरैबा एसे बिदै होबाय बेखौ बिदैजों जों ओंख्रिखौ जेबो सङासै आङो बेखौनो जानोसै बिदै होनानै जेबो ओंख्रि बानायासै आरो आङो बेजोंनो जानोसै एसे रानहोबावसै बिदै एसे रानहोबावसै नोरसिं बिलाइ एसे गारना होनोसै नैबे नोरसिं बिलाइ एसे होगोन दा जोंहा दायो ओंखाम जानोसै लोगोफोर नै मोदो नुलायबाय केमेराया मानोबा जों दायो ओंखाम जाग्रोनोसै लोगोफोर जोंना ना ओंख्रिया मोनबाय नालाय ओमफ्राय जों दायो ओंखाम जानोसै अस्मिताया ओंखाम उखैथारबायनो फुङावबो ओंखाम जायाखै नालाय दिनै ओमफ्राय जोङो दायो थाबनो जाबाय आरोना दायो टाइमा 10टाल' जादों फुंनि 10टाल' जादों आरोना ओमफ्राय नै अस्मितायाबो जागासिनो गोथाव अस्मिताया जा गगा मोनदों जोंहा दे ना मोनजाबावासोमोन ना गोथां मोनजाबावासोमोन आरोना अस्मिताया जाग्रोनोसै होमबा लोगोफोर Mami, naya sudo. Sudah. Coba senang uang nana.
뜨거운 거 좋아하는 하늘도 लोगोफोर होमबा जों जानानै लाग्रोनोसै ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय उनाव लोगो मोनसिगोन बिदिब्ला बाय